हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। सस खालामो बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय बे भिडिअआ दाख्लै रबिबारनिनोमोन आरोना लोगोफोर। जोंहा रबिबाराव माने गामियाव खारै जिरनो होननानै थांदोंमोन आरोना। ओमफ्राय ओरैबायदि घटना जाबाय खारै जिरनो थांनाया लोगोफोरनो। ओमफ्राय थालिर फिथाइ माने थालिर मैखुनबो मोनबाय आरोना लोगोफोरनि। ओमफ्राय जि मोजां थांनानै जमानो मा होनो गामियावबो थांबाय थानो टाइम गैया नालाय। ओमफ्रायो रबिबारखाय जमायैनो थांबाय जोङो खारै जिरनो होननानै। ओमफ्राय दाना माबायदि घटना जाहैबायसो लोगोफोर, मा बुंनो आरोना। ओमफ्राय नै थालिरखौबो खावसेयानो दानफायखांजोब्बायमोन आरोना। ओमफ्राय नै हासबेन्डआबो दानफायनानै एसे रोगाबायानोमोन, माने सान्दुं नांनाय जायगायाव लांदों आरोना। बै फुख्रिथिं सान्दुं नाङो नालाय, बिथिंथ' नै दंफां लाइफां सान्दुंआनो नाङा। ओमफ्राय सान्दुंआव लांखाबायमोन आरोना बियो, फुख्रिथिंबो मोनथाम मोनब्रैसो लांबायानोमोन। ओमफ्राय दाना नै ओमफ्राय खावसेखौ आरो रोगानोसै, थेलाजों रोगानो होननानै थेलाबो लायहोलायबाय। ओमफ्राय जों आरो गाव मोननैसो रोगानानै दोनहैनायखौ बाबा आइ आं दाननो होननानै थांबाय। ओमफ्राय गावहा मारै मारै दानफायखो आथिङावनो नांजाबाय आरोना लोगोफोर, बाबाजों बेजों दानफायदोंमोन। ओमफ्राय मायावबा थाबथानायखौ बोख्लायदोंमोन नामानो गावनाव नाङामोन बायदि। ओमफ्राय आरो नांबाय गावनाव। ओमफ्राय नै बिदि रोगादोंमोन आरोना बियो। ओमफ्राय उनावहाय मारै मारै जाखो आथिङाव नांदों आरोना। ओमफ्राय आथिङा आसिया मोनसे बायदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आथिङा आसिया मोनसे बायबाय डाइरेक्ट। ओमफ्राय बे बाबाया आरो मेडिकेलाव लानानै फैबाय बरमायावनो। ओमफ्राय जोंबो ओइदिनखालि जेबो दानखायासै आरोना, न'आवनो डाइरेक्ट फैजोबखाबाय आरोना लोगोफोर। मा होननो लोगोफोर, जा मोजां रबिबारखाय जमा जमि थांनानै खारै जिरनो होननानै थांलायलायबाय, बिदिसो घटना जाहैबाय आरोना। फैद' थांसै, फैद' ओंखाम जानोसै फै। हा हमथा दे र' र' हाबजायाखै र' बाबाखौ हमथानो रोङाना नोङो। दे मोजां हमथा दे, दे हमथा दे। जाबाय जाबाय जाबाय। आङो ओंखाम ओंख्रि संदोंमोन, ओमफ्राय बिफाखौ लायथांबाय, ओमफ्राय दहायबो लायबाय। ओमफ्राय दायो जाखांनानै बिफाखौ दोनलाङोनो मालाय नै। ओमफ्राय नै आं हमथागोन आं हमथागोन होननानै जि आख' फिख' हमथाबाय थायो आरोना बियो लोगोफोर। ओंखाम जाखांनानै दायो दोनलांफिनलांबाय नै। ओमफ्राय नै डाइरेक्ट मोनानि जालायबाय आरोना लोगोफोर। मोनालायबाय, जाखांबाय लोंखांबाय नै दायो। ओमफ्राय न' सिङाव थांफिनगासिनो आरो बेयावबो नै आख' फिख' हमथालायबाय आरोना फिसाजोआ। दा नै दाख्लै रबिबारावनो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय टाइमानो मिलायाखै आरोना आंना भिडिअ बानायनोबो। ओमफ्राय नै दिनैसो एसे भिडिअ बानायनानै हगारसै होननानै। ओमफ्राय नै बोरायखौ नायनो फैदों आरोना गावनि लोगो स्कुलनि। ओमफ्राय नै फिसाजोआ जि मोसानानै खिन्थाबाय। गैयालै नोङो खामानि गैया। मा जाखोसि बेलाय मोसानायालाय? मोसादे नायनो थांबायसो हनै। होबाय। आब'खौ बायबायनो होनदो। ओमफ्राय नै मोनायाव जानो थाखाय आङो बिथिं आलु भाजा एवगासिनो। ओमफ्राय नैबाव नाजों लाफा गोबाबमोन आरोना दहाय साननिया। ओमफ्राय एसे लाव लाव जानायखाय आङो नै बेखौनो एसे फुदुंफिनबाय आरोना। दहाय सानाव जोंहा गामिनि आइ बाबाबो फैदोंमोन, ओमफ्राय नानिमोनबो फैदोंमोन आरोना। नानिमोना बोराय बुरै फैदोंमोन बिबोनाङा। ओमफ्राय आं भिडिअ लाबाय थायासै आरोना। ओमफ्राय बोराया मोनायाव रुथि जायो होननायखाय रुथि नानानै होबाय। नै आं खहे खथेबाबो जावनानै होबाय आरोना बोरायनो। नानिमोनबो फैदोंमोन आरोना। ओमफ्राय आं भिडिअ लानाय जायासै आरोना लोगोफोर। बोराय बुरै फैदोंमोन, सानसे हरसे थानानै थांदों आरोना। ओमफ्राय नै बोरायनो होफैबाय आं रुथिखौ। ओमफ्राय फिसाजोआबो जि मोजां जायो जोंना रुथिखौ नै आराम फिसा लालायलायो। ओमफ्राय बिफाया जाथ'वाखै नै, मुलि जाग्रोबाय थादों आरोना बिफाया। ओमफ्राय नै आरो संलायबाय अखानायैनि अल न'नि अल कफि अल मा होनो अल बेदरखौ खादों आरोना। बान्दा कबि एसे आलु एसे होनानै संलायबाय। मिरामिसखासोमोन नालाय अखानायैनो जालायबाय बियो। नै ओमफ्राय बेबो आरो अखानायैनि भिडिअ जालायबाय आरोना। जोङो आरो दाख्लै थालिर दानखालि थालिर मैखुन मोनबोदोंमोन ना, ओमफ्राय बेखौ लाबोदोंमोन। ओमफ्राय नै दिनैसो जादों आरोना। ओमफ्राय जोंहा बेमारियाबो नै मैगं सायदों आरोना। बेमारिजों आंजों मैगं सायदों। ओमफ्राय आइमोना साननैयानो जाबाय आरोना गामियाव खारैखौनो जिरायबाय थादों आरोना। खारै दाख्लै दाननानै दोनबोनाया ओइदिनखालिथ' जिरनाय जायासै नालाय, ओमफ्राय साननै जाबाय आरोना, दिनैबो थांदों ओमफ्राय मैयाबो थांदोंमोन आरोना। ओमफ्राय नै बिथिं फिसाजोआ गेलेगासिनो आरोना। ओमफ्राय ओरैबायदि दिगदार खालामो, बिफाजोंसो दसे थानो ना फिसाजोजों थानो जालायखायो आरोना। ओमफ्राय नै दायो बेमारिनो दै आरि जगार होलायबाय आरोना। दायो दुगैगासिनो जोंहा बेमारिया। ओमफ्राय नै फिसाजोआ बिथिं बाजालायबाय आरोना बिफाजों, ओरैबायदि दै दांफानो दावराव, दै दांबा दांफानाय मानाय। ओमफ्राय एसे बानानै लाबाय आरोना आङो नै दसे, जा दुस्थ' खालामखायो नै। ओमफ्राय बोराया बिथिं दुगैगासिनो आरोना, खर' लोबनानै लाग्रोबाय, ओमफ्राय दायो दुगैसिगोन आरोना बियो। सेम्पु सेम्पु नो दोनग्रा सेयाराव दोननाय आं आखाइखौ मारै लानो। दालि जहल संगासिनो। ओमफ्राय नै दहाय मैखुन जिरनायखौ फाजा एवदों। नै ओमफ्राय आंना दालिया मोनबायबो। ओमफ्राय बिथिंजाय नै मा होनो थालिर मैखुनाबो मोनबाय। ओमफ्राय आङो अमा बेदर एवगासिनो आरोना फारसेथिं। नै अमा बेदराबो नै जोंहा रावबो लायग्रा गैया नालाय। ओमफ्राय जोंहा आब' दंफैयोना सासे बरमायाव, ओमफ्राय न'आव थांदोंमोन ना बियो, ओमफ्राय फैबायमोन, ओमफ्राय बास स्टेन्डआवनो लानानै फैफाबाय आरोना। क्लासाव थाङाखैमोन नालाय, ओमफ्राय जोंनाव लेंहरबाय आङो। ओमफ्राय आब'आ अमा बेदरखौ बिहरनायखाय लाबोबाय आरोना। ओमफ्राय दायो आं बेखौनो एवगासिनो आरोना। बाबाबो गैया नालाय, बाबा आइमोनहा गामियावसो खारै जिरनो थांदों, ओमफ्राय बोरायाबो थांनो हाया नालाय। ओमफ्राय आब'आ बेदरखौ होनानै रुमाव थांग्रोबाय आरोना। ओमफ्राय आं ओंखाम जानो लेंहरदों, दायो रुमाव थांग्रोबाय, ओमफ्राय दुगैनानै फैसिगोन आरोना। ओमफ्राय नालाय बोराया जोंहा माहा थांनो नागिरदों, लेंग्रायानो स्कुलाव थांनो ओंखारबाय आरो बियो, खामानि दं होननानै। ओमफ्राय दा गारिबो सालायनो हाया, बेटारियावबो गाखोनो जाया, ओमफ्राय थाङासै आरोना, थांनो ओंखारबाय थादोंमोन। नै आयै दाखोर खालामफैजोब्बाय नालाय गथ'आ। लेंहरलायबाय नै फिसाजोआसो खारलांखायो। ओमफ्राय ओइ माबाया र' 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 अर फिसा खालामलांनो आं ओंख्रिया मोनसै, मानोबा लेंहरलायबायलै आंना ओंखाम जानोसैयानो। र' र' थांगासिनो र', मोनबाय आंना अमा बेदरा।